माइ नायनो फैदों नै जोंहा बोराय बुरि। माइयानो जानायालाय जादोंमोन, ओमफ्राय बोरमा जाजोबदों गेजेर गेजेराव हाबनानै। बोरमा मोसौ आगारजोबना होयो बिथिंनिया, जेबो बुंनो हाया। नै बिराद मोजां नुदों सिनारिखौ। बिराद मोजां जादों जानायालाय माइआ, बासिनो हाया आरो। हाग्रा जादों, हाग्रा हाग्रा। सासे इथिं हाबलांबाय, हाबहैथ'ला आङो। बैथिंबो नायहैनोसै आरोना, नैबेनिखौ नायखांबाय नालाय, ओमफ्राय ओइथिं नायहैनानै थांसै। मालाय गामियावसो नालाय दुब्लि बारियाबो, नायफैबाय थानोबो हाया, नेबाय थानोबो हाया। गामियावबानो देन नेबाय थानो हागौमोन। जि होदों होनायालाय, होमबाबो बेलेगथिं बेलेगथिं हाबोना, साइड साइडजों हाबजोबो। लाब गैया जे होबाबो, हाबखाथारो आरोना। ओइयावबो नायनोसै लोगोफोर, ओइयाव दङ, गोजानथार। गारिजोंसो फैनो गोनां जायो। नायलांबाय था लोगोफोर। नै मालाय बिहाव सासेया नायना फैबायानो, बिहाव उन्दै। ओमफ्राय जोंहा दासो थांसै आरोना, बैयावसो बैयाव आरोना। हा? गोजा जाबाय दा? गोजा जाबाय। थांसै दानियानो, दाबसेयाव नायहैनोसैलाय आरोना। मोनालायबाय फैनाया। थाबायलांसै दायो। नायलांबाय था लोगोफोर आंनि भिडिअखौ। मोजां मोनोबा अननानै फाय। बै नासो माया मा जाबाय? लामाया ओरैबायदि गाज्रिखा दै बियो। आं हले गिखायो बिथिं गोलैखांबाय जोङो। गैला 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 गैला। लामायानो माथावरिसो नालाय, बारल' बुरल' नै केमेरायानो हमजाया। दाबसेयाव मोनफैबाय आरो नै लोगोफोर, नै बे दाबसे आरोना। बेनाबो जादों जानायालाय। आलिनि गांसोखौ मा एसेबां मोजां हाना लांखो ने स्लिमनो। जा मोजां हाना लांबाय। दाख्लै मुलि होनाया हाग्रानिया दासो गोजा गोजा जादों। गोजा जाबाय। माइआसो गोजा जाफागोन नामा? माइआ जेबो जायालै। माइआ जेबो जाया? दाबसेयाव सफैलायबाय नै लोगोफोर, नायहैनोसैलाय माइखौहायो। माबायदि जादों नायलांदोलाय। मेंलायलायबाय। बारा मोजां जानाय नुवासैलां बिनिखौ। थेना हो। सप्तासे जादों ना जायाखै? जाबाय जाबाय। दाख्लै समबाराव होदोंमोन ना। ओमफ्राय दिनै मंगलबार, सप्तासे जाबायथ'। हासार होदोंना, ओमफ्राय सोरबा दै बलायना थांदों नालाय, ओमफ्राय बुखारलांजानो गिदों आरो। बुखारलांजोबो नालाय। सप्तासे जाबाय। सप्तासे जाबा जेबो जायाना, हाबखाजोबो माने माइयाव। मोनाजोब्बाय नै लोगोफोर। मोजां नुला भिडिअखौ। थांफिनसै दाना, मोनाखाबायबो नालाय। मोनाथारबाय। जोंना बांद्राय मोनानानै सफैबाय आरो। थाब फैनो सानबाबो जाया नालाय, न'नि खामानिफ्रानो। थांसै।